खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 19 फेब्रुवारि 2021 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गुबुनजों अनजानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव अननाय फैगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, बयनिबो गोसोखौ जै खालामनो हागोन, बयजोंबो अनजासोगारगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन, गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन। जेरावखि थाङा मानो दावबायनाया जाफुंगोन, गुबुनजों बाख्नायजागोन, गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो मावफुंनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो अदेबानि हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, महर मोखाङाव साबखांनायबो फैगोन। जायखि खामानि मावाबानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन, अदेबानि गोसोनि अहंकाराबो बांफागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा, गोबां खहा जानांनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननाय फैगोन, अदेबानि गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन, गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन, नाथाय हास्थायनायखौ मोनाबो जानो हागौ। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर लोरबां मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा, गोबां खहा जानांनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन आरो लानांगोनबो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां गोसो दुंगोन आरो बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। गुबुनजों गोरोबनो रोंगोन। बहाबा थांनांगौ जायोब्ला सांग्रां जानाया गाहाम। लामा सामायाव जाब्रबथायनि आसा दङ। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन आरो खामानि मावनोबो गोसो दुंगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, अब्लाबो बांद्राय लुबैगोन।
समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां हेंथा हेंसि आरो जेंना जेंगोना नुजाथिगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन आरो बेले बेजे नुजाथिगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुनजों गोरोबनानै मोजां खामानि मावनो नाजायोब्ला खामानिया जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव गोबां खहा जालांनोबो हागौ। गोसोआव जिंगाया बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। तुला राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव खहा जानांनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन आरो हेफाजाबबो लानांगोन। सोरबा आगुनि लोगोजों बहाबा लोगो मोनलायगोन। सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो नाजायोब्ला हेंथा नुजाथिगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव गोबां मान मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन। बयजोंबो अनजागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन आरो बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों जोबोर मोजां मोनजागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बिमा एबा बिफानि बोर मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन आरो गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावफुंनो हागोन आरो गोसो दुंखांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै सुस्रांनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। गोसोआव गोग्गानाय आरो दुगानाय फैगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव गाहाम नङा। गोबां खहा जानांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन।
गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, समाजाव मान मोननो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ, गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर लोरबां जागोन आरो आला-खाला जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, गोबां मोजां खाबुफोरा आखाइनिफ्राय गोमागोन, गोसोआ गोजोननाय गैयै जागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, साननायफोरा देबोर नांगोन, सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन, गोसोनि साननायखौ आरो फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनायावबो गोसो दुंखांगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गुबुननि अनसायनाय मोनगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन, लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।